Guys, आं बासुगाव दङ आं गाबोन फुङावहाय आबैखौ लोगो हमनो थागोन आबौखौ माने जोंहा आइनि बिमा बिफाखौ आबैनो आं दख'ना बायदों बेवहाय ओमफ्राय आबौनो गामसा बायदों आबैनि गेजेराव Mungkin Nuri Romni Kamsa. itu ki beli betul deh Sunni mau tuh galak. Sunni na Sunni. Mas Res nih bunda. Kior Mas Res na आं जुदि बायजायो गावसोर मोजां गोजा गासिबो माने गरमाव गाननो हायै बुस्थुखौ लाखायाखै गरमाव गाननो हानाय बुस्थुखौ लाखादों दा बेखौ लानायनि उनावहाय आबौनि थाखाय गिनसै आबौनो गामसा गानहोनो ओमफ्राय बेनि गेजेराव आबैनो दख'ना गांनाय मोनसे मास्रा लाबाय आरोना ओमफ्राय दायो ब्लाउस ओमफ्राय गिन्दि लानोसै ओमफ्राय मोनसे आबौनि थाखाय आर'नाइ लानोसै दायो आर'नाइ जोब फुङावनो थांगोन आङो डाइरेक्टलि गहपुर माने आबैया दाख्लैयावहाय लिंहरलायथारदों थाबैनो फै होननानै बेनिखायनो आङो एसे थांनानै फैनो सानदों दिनै 7 एप्रिल गाबोन 8 एप्रिल जालायबाय लकडाउनाबो सफं जाफिनलायबाय मानो होनोब्ला गाबोननि दिनाव 8 थारिखआव भिडिअखौथ' नोंथांमोना माला नुगोन बेखौ मिथिया खिन्थु आं डेटखौ खोन्थाबाय जेदिनखालि रेकर्ड खालामदों बे भिडिअआ दायो 7 एप्रिलाव खालामनाय जादों गाबोन 8 थारिखआव जोंहा भारत हादरनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा लाइभ फैफिनगोन बेवहाय मा बाथ्रा बुङो बेखौ जों खोनासंनांसिगोन लकडाउननि सोमोन्दै मानो होनबा कर'ना भाइरासनि सोमोन्दै जों एसे एनै खोनादों जे बांफिनहांबाय एसे स' जायनि जाहोनाव मोनसे एवारनेस खालामनो थाखाय नरेन्द्र मदि बिथाङा लाइभ फैगोन हाय गाइस लाइटआनो गैया मर्निं गुड मर्निं कारेन्ट गैया अखासो हाबाय थिगसे नायदो आं दिनै थांनांगौ दंमोन गहपुर जोंहा आइ आफानि न'आवहाय आं मैया कलबो खालामखाबायमोन ओमफ्राय बिनि गेजेराव अखासो हानानै होबाय लाइटबो गैया माबो गैया खोमसि जेरावबो गाइखेर फुदुंगासिनो दङ गोबां अखा नायदो गोबां अखा चिरांनिफ्रायनो नै दा बाक्सा मोनलायलायबाय गोबां बिश्वनाथ सारियाली साहा बागान बियो बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट हाबबाय आं दायो हाय गाइस आं दायो बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट हाबफैबाय गहपुरसिम सहैहां 1 आवर लाबावगोन जाहैदों 120 थ' सालायनो हायाखै जुदि सालायनो हायोब्ला थाब सहैगोन बायदि मोना लेट्स सी दायो आं बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट हाबबाय आरो साहा बागान नुजेनबायानो आं दानि देखायबाय नोंथांमोननि सिगाङाव आरो दा आं नोंथांमोननि सिगाङाव बिदि खेबनानै देखायबाय साइडआव गुफुरसो देखायदों लामाखौ एसे डिस्टार्ब मोनबाय आङो जायनि जाहोनाव आं दोनथ'नाय जासिगोन होलायबाय जोंना आमाया होलायबाय बेरेफुंजानि होलायबाय जाखावजोबथारबायलै ओइ जोंना आमाया बेरेफुंजानि होलायबायलै एकदमबारे मिस्ट्रि सोयो दंफां मिस्ट्रि ओइ जोंना आबौआ मा हेबदों आबौ जेखाइ जेखाइ जासिनलाय जेखाइ खबाइ हेबनो बिराद रोंगौ आबौआ जोंना ओइ नै आनैया हाय गाइस आं मोखांखौबो सुवाखै डाइरेक्ट उन्दुनायनिफ्राय सिखारखादों आरो लोगोसे भिडिअआ मोले जानो हागौ मानो होनबा केमेराया मोजां हाय गाइस गुड मर्निं गोजोन फुंबिलि आं दिनै दंफैयो आंनि जोनोम जायगायावहाय ओमफ्राय आं आमाइनिखौबो देखायबाय बेरेफुंजानि आरो लोगोसे आमाया सासे दंफां मिस्ट्रि आमायाबो
गोबां खस्थ'यै सोलोंबोनानै दासिम बेबायदि सफैबाय दायो न'आवनो गावनो चेयार फालें टेबोल ओमफ्राय खिरखि माने न' बिल्डिं खिरखि बानायनाया RCC बिल्डिंआनो जा मा बिल्डिंआनो जा सब हाजोबो बे आमाया एकदमबारे हारसिंनो होखायो ओमफ्राय एसिसटेन्ट लाफायो ओमफ्राय लोगोसे आबौआ जेखाइ खबाइ गोदोनिफ्रायनो माबाग्रा हेबग्रा आरो बेबायदिनो हेबै आबौआ माने नानिमोन जोंहा आमाइनि फिसाज्लामोन बिसोरनिखौ मदद खालामो फिसाजोखौ मदद खालामो ओमफ्राय नैथियै दङ दायनाबा आबै मा खालामो मोखां सुदों नै आबैया मोखां सुलागासिनो दंथारो बबेबा थांदोंमोन ना दासो सिखारखादों नोंबो सिथ्ला सिबखांबाय आबैया सिथ्ला सिबखांबाय बेयाव मा ना हगारदों आबै बबेयाव ओइयाव ना बै लामानिया आं दंफैयो आं जोनोम जानाय जायगायावहाय रायजो राजाफोर ओमफ्राय नै बेनो आबैखौ खोन्थाखाबाय आङो ओमफ्राय आबौखौबो खोन्थाबाय बे आमाइमोननि न' माने जोंहा आइनि न' जोंहानि जाय आइ आंनि असे बिमा बे न'खरनिफ्राय मिन्स जोंहा आइनि बिमा बियो आबैया ओमफ्राय दानि नैबे जेखाइ खबाइ हेबनाय बियो जोंहा आइनि बिफा असे गासिबो ओमफ्राय बे आमाया आइनि फंबाय असे आरो जि दादों नै गामसा माबाफोर बुंनो आबौ जेबो गैथ'वालै दा जेबो आंबो मोखांखौनो सुवाखै आबौ सुग्रोदोब्रा माथो सुवाबाबो मोजां हेन्डसाम नुदों माथो सानैखौबो मोजांथ' नुदों र' मोजां नुदोंना हेन्डसाम नुखादों एकदमबारे आंनिफ्रायसो बांसिन हेन्डसामसिन नुबावबाय आबौखौ एकदमबारे दारि मोनजोब्बाय खर' मोनबाय आंहाबो मोननो लागा दंना सम दंबावो सम दंबावोथ' आरो एबार नोंसिनि सिगांनि माबानि जेखिनि टाइम थांबाय बेबायदि टाइम थांबाय थासिगोनलै जोंनाबो थांगोन बिदिनो थांगोन माबायदि थांनाय आबौना समा माबायदि थांनाय मोजाङैना मोजाङैनो थांदों नैबे ससेयासो गाज्रिया बेमारि आजार आबौआ बेमार आजार जानानै सिगां एसे माबा जादोंमोन नै आथिङा ओमफ्राय दा एसे हामथ'लायबाय आबौआ माबानानै थाबायनो हायामोन खरा आबौमोननो आङो जि लाबोदोंमोन गामसा आर'नाइ ओमफ्राय गिन्दि होबाय आं आबौनो आबैनोबो होनानै होबाय आङो साहा लोंसै बयबो साहा लोंनो दायो जिरायजोब्बाय बेवहाय आबैमोन दङ आबौमोन दं हाय गाइस आं दायो गारिनि सिङाव दङ बाट आबौमोनहा बेयाव मार्केटाव थांदों बेदर बायदिसिना लायदों आंखौ जाहोनो थाखाय ओमफ्राय आं बेखौ नेदों आं गामसा गाननानै फैदों नै ओंखायनो आं बारा ओंखारासै आबौमोनहा गावसोर बुंबाय आंखौ ओंखारनांला बेनिखायनो आंबो ओंखारासै दा दसे थानानै थांगोन आङो बिसिनावनो थांगोन माने ओंखाम जाहैगोन खुसिया दङ ओमफ्राय बिनि उनावहाय जों थांगोन रबि नार्जारि आदानि न'आवहाय जाय बर' फिल्मनि एक्टर आरो बर' फिल्म दिहुनगिरि आरो फिल्म प्रडाक्सननि बिगोमा बिनि न'आव थांगोन जों नेगासिनो दङ माथो दासिमबो फैया बेसे गोबाव दंबावगोनथाय मा बायसै दा बे समावनो गेलेना लाखालै मामाय बे समावनो गेलेना लाखा उनावहाय नङाबा देरबा मोननाय नङा बे जोंना मामाया रायज्लायनो थिनदों जों दायो थांगासिनो दङ रबि नार्जारि एक्टरनि न'आवहाय गासिबो फेमिलियानो बुंजायो नै आब' गुमै आरो नानिया बर' दङ बिथिं दं ओइ थाखुमाबायसो बेना जोंना नानिया ओमफ्राय बै बे आब' गेदेर जाहैबाय मिन्स माने जोंहा आब'नि बिजावजालि माने जायनियाव थांगोन बिनि बिब' असे माने बायलिनि बिब' बायलि एक्ट्रिसनि बायलि होनबा मिथिया ना मा होनबासो मिथियो इसा एक्ट्रिसनि बिब' असे
रबिन नार्जारी एक्टरनि उनाव थांगासिनो दं जों दायो नै आङो आदा रबि नार्जारिनि न' दंफैयो बर'नि सासे मुंदांखा एक्टर बिथाङाबो आरो फिल्म दिहुनगिरि आदानाव सोंनो लुबैदों फिल्मखौ दासान्दि मानो दिहुनाखैथाय खोन्थाना होदो रायजोफोरनो ओइखौ सिनायदोंना बे जाबाय जोंहा बविसा बिथाङाबो बर'नि एक्ट्रिस आरो लोगोसे नैबे आदानि हिन्जाव जाहैबाय थांनाय समावसो हाबा जादों आदाया आंखौबो लिंहरदोंमोन बाट फैयाखै दिनै आं माने बै समाव फैनो सम मोनाखैमोन दिनै फैनाय जाबाय लोगो बे गफराव फैनायखाय आं बेयाव हाबफैबाय आदाखौ लोगो हमनो आरो मानो फिल्म दिहुनाखै होननानै रायनो फैदों माने बेखौ मानो थाखाय दिहुनाखै खोन्थादो रायजो राजाफोरनि पाब्लिक कुइसन मार्केटआबो एसे डाउन जाना दं आरो फार्स्टथिं कर'ना भाइरासनि थाखाय दा मार्केटआ एसेबां खुला नङा बेनि थाखायनो एसे सिन्था खालामदों बानायगोन साननैसोनि उनाव बानायगोन ना औ कर'नाफ्रा थांजोबथोंसै ओमफ्राय आदाया मा मावगासिनो दासान्दिलाय दा ओरैनोथ' दङ ओरैनो स्किल डेभेलपमेन्ट ओरैनो मावगासिनो दं आङो ओरैनो बारिफ्रावनो आरो लोगोसे माबा ओरैनो एसे एनै फार्म बानायलागासिनो दं आदसा अमा फार्म दं लै बे आदाना इथिंजाय नोगोद दंफायो 100थासो दं खोमा दां एकदमबारे मामा ओंखारब्रा आं देखायहरनो ना ओमफ्राय आब'आलाय नोंहालाय मा बुंगोन आंथ' मा बुंनो गय खावगासिनो दं होनदो मैयासो मेथाइ दोंसो रेकर्डिं खालायनाय इयो ना मा मेथाइ बैसागुथ' नंगौना जेनेबा एसे मर्दान बांद्राय मर्दानबो नंला जेनेबा रिलिज जायैनि सिगां होनो हागोन नामा खननो हागोन नामा होनलायदो थैजाया होनदो ओमफ्राय मोनसे मर्दान दोंनै खनदों आरो दोंनै खनदों होमबाथ' खोनानो मोनसिगोन थाबैनो बावैनो बहा आपल'ड खालामगोन ओरैनो निजेनि बे आरएन चेनेलाव नामा अबाव खालामनाय जायो दा फानजाया बानायनो नागिरदों फानजाया खनहोदों आरो जेनेबा आदसा मोसानायबो जागोन नामा औ मोसानायबो एलबामबो गावसोरनो बानायगोन भिडिअ गावसोर बानायहोदों आरो होमबा थाबैनो नुनो मोनसिगोन ओमफ्राय नैथिया दं जोंना नानि बे आमाइनि फिसाजो ओमफ्राय नैबे आब' ओमफ्राय नैबे जाबाय गुमै जोंना एकदमबारे बैसागो जाबाय जोंनिया नैबे आबौ ओमफ्राय बे आबै माबायदि मोनदों आबौ हा समायदों माथो हेन्डसाम नुथारदों आबैखौबो ओमफ्राय रायजोफ्रा नोंसोरखौ नायगोन आरो दायो मा बुंगोन रायजो राजाफोरखौ बैसागुनि हामलायनाय जासिहरगोन मोजां जाबाय मोजां बुंगोनब्रा मोजां बुंगोन मा बुंगोन मा मोजां बुंगोन बैसागुनि नोंखौ बिदि खालामना लाबोदों साबायखर माबायदि नुदों बेनो आरोना आं बायना लाबोनाया ओमफ्राय आबैखौ समायसिनदों दे एकदमबारे आबौखौबो समायखादों बरिया नुदों एकदमबारे खानाया मोनबायलै खानाया मोनबायना आबौना आबौआ बोरायबायना खानाया मोनखासिगोन